जोमै एसे गोसा गाबज्रि आदै खोनाहैया जानांगौ सिङाव जोमै अलंबार मानसिफोरा न'आवनो गैया दां माथो दरजा बन्दसो हनै एसे गोसा गाबज्रिना नायबावलाय उन्दुनानै दंबाय बायोदां र' आं गाबज्रि हरनि औ आंनि माथो खोनानानै सेमाबोथ' जानो हानाय नोंनो गाबज्रि हरलाय सोरांस्रि जोमै जोमै आं फैदों सोरांस्रि जोमै जोमै नों खोनादोंना आं सोरांस्रि बुंगासिनो जोमै खोनादोंब्ला दरजा खेवफैलाय आं आरो आंनि बिजामादै फिसाजो आरो अलंबार नोंखौ लोगो हमनो फैदों गैयादां थाब्लाथ' माथो हरसिगौ जानांगौ बिसोरो बहाबा थांदों औ अलंबार गैया बिसोरो बहाबा थांदों सोरांस्रि जोमैया बे समाव बबाव थांथावथाव बियो हस्पिटालावसो गैहैयाथ' दा बोरै मिथिबावनो दाथ' मानसिफोरानो गैयाब्ला जों बेयाव मा खालामबाय थानो थौदो थांफिननोसै औ मामा जों थांफिननायानो मोजां जासिगोन जोङो फनजोंनो खबर लाहरनोसै औ बिदिब्लाबो जासिगोन थौदो थांफिननोसै आबै आबै आयै जोंहा रानि गोदाना एथ' अनथावथावना औ अनथावथावथ' मोजांखा जोंहानि आबै फिसाया आयै आंनि फिसाजोआ एथ' अनथावथाव थेवबो अलंबारा दाबोसो मानो नायफैनो गोसो जायाखै जाम्बिना सानलायबाय माखौबा जों बिसोरनो खबरखौनो हराखैब्ला बिसोरो बोरै मोनथिब्लासो फैगोन दा बिसोरो खोनासं जोमै जों दा दसेनि उनावनो न'आव थांसिगोन न'आव थांखांनायनि उनावनो जोङो खबर हरनोसै नायनो फैयो फैया बे बिसोरनि खोथा जोङो दा न'आव थांनायनि लाहार फाहार खालामनोसै दे औ जागोन दे जोमै बिदिब्ला नों आबै फिसाजोंनो थाथ' दे आं दसे बाहेरायाव थांनानै फैनो जागोन दे आयु बेलाय माथो बियानिसो बहा थांनो नागिरदों बेलाय नै माथो बियानिखौ लामायावनो लोगो मोनबाय औ बियानि हा ओमफ्राय नोंलाय बबेयावथो थांनो नागिरदों बियानि आं नोंसोरनिसिमनो फैदों आंनि बिहामजोखौ आं नायनो फैदों बिहामजोखौ लोगो हमनो फैदों अ नंगौ नामा औ आंनि बिहामजो जोमैया मोजाङैनो दङ ना बियानि नों नोंनि बिहामजो जोमैखौ लोगो हमनो फैदोंब्ला नों न'आव जोमैखौ लोगो मोननाय नङा नों हस्पिटालावसो थांनांगोन हस्पिटालाव मानो औ बियानि जोंहा जोमैया हिन्जावसा मोनबायना आबै फिसा जाबाय मा औ हिन्जावसा जाबाय आबै फिसा मोनबाय हाबाब बिदिब्ला माब्लाबानो सिरि सिरि जाखोमाबायानो जोंथ' खबरखौनो मोनाखैना औ बियानि हाखु दाखु हस्पिटालाव थांनो गोनां जाबाय रावनोबो खबरखौनो हरस्लाबनाय जायासै जेबो जिंगासिनांगौ गैला मोजाङैनो जाबाय नाथाय मोनसे खोथायावसो एसे नांथानानै दङ औ देलाय बियानि बुंलाय मा खोथायाव नांथानानै दङ जोमैखौ दिनै न'आव लाबोगोन न'आव लाबोयैनि सिगां डक्टरनो माखासे फैसा होनांगौ दा जेसेबांखिनि होनांगौ बेसेबांखिनि आंनि आखायाव गैया बिनिखायनोसो आङो गामियाव सोरनावबाफोर एसेसो दाहारफोरबाबो मोनलांगोनदां साननानैसो आं ओंखारनानै फैदों हस्पिटालावबो रावबो गैया बिसोरो बिमा फिसाल' दङ उपाय गैया बिसोरखौ गारनानैब्लाबो आं थाखा नागिरनो फैबाय नाथाय बे खोथाखौ आं जोमैनो खोन्थायाखै आं जे थाखा नागिरनोसो फैदों बियानि आंखौ निमाहा हो आं बिनि सासे बिखुनजो बिमा जानानैब्लाबो बेखौ आङो जेरैबायदि आल लानांगौमोन बिदि लास्लाबनो हायासै आं खोथा होदोंमोन बेखौ जोथोन लागोन नाथाय न'खरनि माखासे केलेंकारफोरनि थाखायनो आङो बिहामजो जोमैखौबो नांगौ बायदि जोथोनखौनो लागनो हायासै जेबो नंला दे दाथ' मानसिया मोजाङैनो मोजां हामबायना बियानि आं जोमै बिहामजोनि थाखायनो आं थाखा फैसा आरजिनानै दोनखादों आरो दा आं बेखौनो लानानै फैदों जोमै बिहामजोनि खाथिसिम नों दा जेरावबो दाहार नागिरनो गोनांथि गैलिया नों दा खालि आंखौ बिहामजोनि खाथिसिमल' लानानै थौदो जेसेबां थाखा नांगौ आंनो होसिगोन थौदो आंखौ लानानै थौदो
गोजोननाय थाबाय बियानि नोंनिसिम। फैदो अब्ला नोंनि फिसौ गोदाननि खाथिसिम आं नोंखौ लानानै थांनोसै। बियानि रलाय। औ बियानि बुंलाय मा जाखो? मा होननानै बुंदोंमोनलाय नोङो? हिन्जावसा होनदोंमोन ना हौवासा होनदोंमोनलाय? माबा बियानि हिन्जावसाबाबो गुबुन हिन्जावसाफोरबायदि नंथारा। जा समायनाखाना। फै नायहैनो फै। सि आं आरो हौवासासो जागोन साननानै बेसेबांबा गोसोआव खुसि खालामनानै दंबाय दङमोन। हिन्जावसासो जाबाय होमबा? आइया बाहेराव थांनो होननानै बुंदों। बबेयाव थांनो आंनो खोन्थाबो लाङासै। दाबो सफैफिनासैबो माथो। जोमै आं गैयैयाव आबै फिसाया गाबबाय बायदों नामा? अ आयै गाबाखै। नाथाय नोङो बबेयाव थाङा आयै? एथ' गोबाव नोंथ' बाहेराव थांनो होननानैसो ओंखारलांदोंमोन ना? औ जोमै आं गामियावसो थांनो नागिरदोंमोन। आं बाहेराव थांनो होननानै नोंनो खोन्थालांदों। आं गुबै जाहोनखौ नोंनो खोन्थालाङाखै। मानो होनोब्ला जोंहा डक्टरनो होनो गोनां फैसाया गोबां जाबाय। दा आंनि आखायाव बेबायदि फैसा गैयैलाय आं गामियाव सोरनावबाफोर एसे एनैब्लाबो दाहार मोनगोन साननानैसो नागिरलांदोंमोन। नाथाय बे समावनो मा जाखो आयै? बियानि फैदो, हाबबोदो सिङाव। बियानि? सोर बियानि बेलाय? सोर फैदों आयै? सोरखौ लानानै फैखो नोङो? जोमै लामा ससेयाव नोंनि बिखुनजो आंनि बियानिखौ लोगो मोनबाय आरो बेनो आंनि खर'नि गासै सिन्ताफोरखौ गोजान खालामबाय। जोंनो जेसेबां थाखा फैसा नांगौ बियो होनो फैबाय। फैदो बियानि, हाबबोदो। बियानि नै फैदो फै। नोंनि फिसौ गोदाननि सेराव फैदो फै। बिहामजो गासै खोथाखौ बावगारनानै मालाबा समाव नोंनि सायाव गोरोन्थि मावनायफोरखौ आंखौ निमाहा होदो। दिनैनि बे गोथार दिनाव आरो लोगोसे आबौ फिसौनि मोखां नायनानै आंखौ निमाहा होदो। आयै नों मिथियाखै जानांगौ। बियो हिन्जावसासो, हौवासा नङा। थारमाने बियो आबैसो, आबौ फिसौ नङा। बियानि नोङोथ' दहाय लामायाव आंनियाव सोंदोंमोन दा हौवासा ना हिन्जावसा होननानै। आंथ' नोंनो रोखाहैनो खोन्थाखादों हिन्जावसा होननानैसो। आरो दालाय बेयावलाय बोरैथो आबौ फिसौ होननानै बुंफैखो? बावगारदों आं। आयै माथो होदो हनै। बेसेबां अनथावथाव उन्दुनानै दङ। आयु नंमारगौथ' आरो बेसेबां अनथावथाव। थार लाहैनो इसा बायदि समायना जाथारगोन। आबौ। आयै मानो आबौ फिसौ होनबाय थाखो? आबैसोना फिसौजोसो। आंनि खर'आबो जाला। खोन्थाबाय थाखादों हिन्जावसासो होननानै। थेवबो आंनि खुगानिफ्राय मानो हौवासा आबौ फिसौल' फैथारबायहाय। थारमाने ना बियानि खोथाया बे जाबाय। औ मा जाखो बियानि? औ जोमै बिहामजो, थारमाने आंनि खुगानिफ्राय मानो बे रावा फैगासिनो? बुंनो थाङोब्ला आं नोंनि खबरखौ मोनथिजेननायनिफ्रायनो, जेब्ला बै समाव नोंनि गोरबोआव गथ' दङ होनना मोनथिजेनदों, बै दिननिफ्रायनो मानोबा आं हौवासासो हास्थायबाय थादोंमोन। बेनिखायनो दाबो आंनि खुगानिफ्राय हौवासानि रावाल' फैगासिनो। मा होनखो नों आयै? औ आंनो हौवासासो नांगौमोन। बियानि बेफोर खोथाखौ बुंनानै दा जेबो लाब गैला होननानै आं सानो। दा गसाइयाजोंनो जि हरदों जों बेखौसो मोनगोनथ'। बेयाव नोंनि हास्थायनाय आंनि हास्थायनाय जों गासैनि हास्थायनाय बायदि जायोमोनब्लाथ' जों गासैबो गाव गावनो दानानै लागौमोन। बिदिब्ला नों खुसि गैया? खुसि गैया होननानैथ' बुंनो हाया। खुसिथ' दङ। थेवबो माने मानसिनि गोसोआव माबा मोनसे साननाय बा माबा मोनसे थांखि, माबा मोनसे लुबैनाय थायोथ'। बेबायदिनो आंबो हौवासा लुबैदोंमोन आरोना। दा जायैखौलाय आरो माथो खालामबावनो ना बियानि? माथो खालामबावनो आरो जायैखौलाय। आं साननानै लाबाय आंहा खाफालानो मोनदा होननानै। हौवासा फिसौ मोननायनि खाफालानो गैया होननानै सानना लाबाय आरो आङो खाफाल मोनदा होननानै। बियानि मोनगोन दे, मोनगोन। उनाव मोनगोन ना? उनावलाय सोरनिखौ आसा खालामबावनो? जि आसा खालामथावथाव जोमैल'सोमोन। दा बेनिखौबो मोनखाबाय दा। आरो सोरनिखौथो आसा खालामबावनो? सोरांस्रिनिखौबो मोनखाबाय, जोमैनिखौबो मोनखाबाय। आरोथ' आंहा रावबो फिसा गैलाना सोरनिखौबा आसा खालामबावनो? आयै नोंनो बिदि बुंजेनबाय, अलंबाराबा मा बुंबावगोन? नाथाय गथ'खौ आं नोंसोरनि थाखाय खाङाखैमोन। आं आंनि थाखायसो खांदों। नोंसोरनि पसन अपसनखौ आंनो मानो खोनासंहोदों?
बियानि बिदि दा बुंसै गथ' गोरलैया दुखु मोनगोन बे जानो हागौ उन्दै नाथाय बिहाबो बुजिनो हानाय गोहो बोलो दङ बियो बोराबगोन खुद्रिगोन बिदि दा बुंसै उननि समफोराव सोरांस्रि मोना नङाब्ला बिसोरनो सासेसो खांबावगोन ना अब्ला हौवासा मोनगोनथ' जिंगा दासेसै खुसि जादों औ आं खुसि जाबाय दे मोननैखौलाय माथो खालामबावनो थौदो बियानि बेसे बिल जाखो डक्टरनो होना फैनोसै औ थौदो थौ डक्टरखौ लोगो हमहैनोसै